हाबगोनसो होनदों दाबो हाबाखै नाथाय असे माने बर'नि सेन्टिमेन्टआ जोंनि बे नन बिटिसिनि बाहेरायावसो दं जायफ्रा माने बिटिसिनि बाहेरायाव बर'फोर गोबांथार दं जेरै बिश्वनाथ गफुर हलंगि बेहाय थानाय बर'फ्रा ओरैबायदि माने सेन्टिमेन्ट दं बर' हारिनि थाखाय नोंथांमोनहा जोबोद मोजां खामानि मावगासिनो दं दाबो गावनि राव हारिमु बेखौ बावाखै जोंनाव नाय नोङो जेनेबा नों बिटिसिनि बा बिटिआरनि आन्दारावनो बाक्साफोर डिस्ट्रिक्टआव गोबांथार न'खरफ्राव बर' रावखौ रायलायला आरो जोंनि क'क्राझार टाउनावबो दङ मोनसे मोननै फेमिलि बिसोर बिराद दुगा गावनि गथ'फोरखौ बर' राव फोरोंला एसामिससो रायलायो न'खरावनो बर'लेण्डनि केपिटेल होनो क'क्राझारखौ अब्लाबो माने मोनसे मोननै न'खर दङ बिसोर बिराद दुगा माने एसामिस रावसो फोरोङो गथ'फोरखौ बर' राव फोरोङा नाथाय नोंथांमोनहा बिटिसि बा बिटिआरनि बाहेरायाव थानानैबाबो दिनैहाय नोंथांमोनहा बर'नि हारिमु राव बेखौ फोथांनानै दं आरो दिनैहाय बे जंगल रिसर्ट बेनि लन्चिं प्रग्राम जादों गोबांथार माने मोसानाय खननाय रंजानाय सोलिगासिनो दं जानाय लोंनाय जादों बेनो जाहैबाय अरुणाचल आसाम बर्डार बेयो हलंगिनि साखाथि सनाजुलि होननाय जायगायावहाय बेबो बिटिसि एरियायाव गोलैयोदां आंनि मथेबा आं मोजाङै मिथिया दानि बे बिटिआरनि गोदान सिमा बाहाय गोलैगोन ना नाथाय जों दाबो मिथिया माला गोलैगोन हाबबायल' होनदों बिश्वनाथ गफुराबो बिटिआराव हाबबाय नाथाय माला हाबगोन दासिमबो जेबो माबायानो गैया जेखियानो जाया मानो नोंथांमोनहा अब्लाबो माने दासिमबो बर'नि राव हारिमुखौ गाराखै बर'नि सेन्टिमेन्टआ दं बाहाय फैदों आरो गोबांथार बर'फोरखौ लोगो मोनदों आङो फैनानै राइडआव फैदों ना आरो हेल्प खालामदों जोंना मैया मोनायाव गंसे गारिया जोंना लामायाव थाबथानानै दंमोन माने दालां गैया माने दैजोंसो बारस'नांगौ नालाय मोना नालाय मिन्थिया लिगा बे आसोल थांनाय फैनाय माने हाब्र'दों औ बेहाय ओमफ्राय जोंना गारिया थाबथानानै थादों हरसे ओमफ्राय जोंना नै जेसेबां बे सनाजुलि ओनसोल बा हलंगि ओनसोलनि दैमालु सेन्टारनि बर'फोर बिसोरो दहाय फुङाव JCB लानानै जोंनि गारिखौ माने बोखांना होदों आरो दा बेनि थाखाय जोङो दा गारिखौ माने सालायफिननो हाबाय बेनि थाखाय जेसेबांखि जोंनि बर' रायजो राजा बे जोंनि दैमालु सेन्टार बा हलंगि ओनसोलनि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबांथार माने साबायखर बावनाय जाबाय आरो आसा खालामबाय सोरबाफोर बेबायदिनो बर'फोर फैनानै खैफोद आफोद जायोबा नोंथांमोनहा बेबायदिनो हेफाजाब होबाय थागोन होननानै आरो मोजां सनाजुलि बे जेनेबा बे एरियायावथ' जोंनि बर'आनो नालाय बर'फोरजों बर' गामि गोबां दं बे सनाजुलि अरुणाचल बे जंगल रिसर्ट लाबोनाय माने जोंनि बर'फ्राबो डेभेलप जानाय गोबांथार मानसिफ्रा बाहाय खामानि मोनगोन आरो गोबांथार टुरिस्टफ्रा बाहाय थाफैगोन आरो बेरायनो गाइड नांगौ जागोन बेनि थाखायनो आङो खावलायो जोंनि बर' हारिनिफ्राय जोङो टुरिजम डिपार्टमेन्टखौबो इम्परटेन्ट होनांगोन टुरिजम डिपार्टमेन्टखौ इम्परटेन्ट होयोबा अट'मेटिकलि डेभेलपमेन्ट फैयो बाहेरानिफ्राय मानसि फैयोबा फैसाया बाहेरानिफ्राय लाबोनाय जाबाय जोंनावनो थालांबाय सोरबा टुरिस्ट गाइड खालामना मोनजागोन सोरबा हम स्टे खालामना मोनजागोन आरो बाहेरानिफ्राय मानसि फैबा जानो लोंनो नांगौ होनबा मैगं थाइगं बेदर फानना मोनजागोन सोरबा टेक्सि ड्राइभार बा टेक्सि सालायनानै मोनजागोन आरो गोबांथार बिदिनो हमस्टे बायदिसिना खालामनानै जोङो रांखान्थि खामायनो हागोन आरो बेनि थाखायनो जोङो टुरिजमखौ इम्परटेन्ट होनांगोन जोंनि जेसेबांखि बड'लेण्ड बा बिटिआरानो जा बा जेसेबां जोंनि बे बर'नि ओनसोल जेरै जों बिराद लाखि मानो होनब्ला जोङो भुटान बर्डारनि सेराव अरुणाचल बर्डारनि सेराव जोंनि बर'फ्रा बेनि थाखाय आं खावलायो जोंनि इन्टेलेक्सुवेल एबा जोंनि बर'फोरनि हादुंगिरि होनो ना जेनेबा ना खुंगिरि बिथांमोनहा जाहाथे टुरिजम डिपार्टमेन्टखौबो इम्परटेन्ट होयो जाहाथे जोङो इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो मोजाङै मोजां डेभेलप खालामो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप नङाबा बाहेरानिफ्राय मानसि फैया इनफ्रास्ट्राक्चार माने लामाया मोजां जानांगोन बेनिफ्राय थानायनि थाखाय सुबिदा जानांगोन बेनिफ्राय जानाय लोंनाय गासिबो जोंनि बर' कालचारनि बेखौ मोनजोबनांगोन आजिखालि माने बाबाय एखे माने जानायखौ दिल्ली बम्बाइ बा फरेन कान्ट्रिनि बिसोरो ट्राइबेलनि जानायफोरखौ लुबैयो गुबुन हारिनि जानाय लोंनाय बेनि थाखायनो जोङो माने वार्कशप बा सेमिनार्स लानांगोन गामि गामि थांनानै मारैहाय टुरिस्टफोरखौ जोङो माने वेलकाम खालामनांगोन माबायदि रायलायनांगोन जानानै लोंनानै दंखि होलाबायनानै जानाय नङा आरो ओंखायनो गोबांथार जोंनि लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला
जोङो टुरिजम बे माने डिपार्टमेन्ट बा टुरिजम फरायनाय ना टुरिजम मेनेजमेन्ट बे फरायनायखौ जोङो लानांगोन अब्लासो जोङो गुबुन हादर बा इन्टारनेशनेल बा नेशनेल ना गुबुन रायजोनिफ्राय फैनाय आलासिफोरखौ जों जाहाथे मोजां रोखोमै जोङो बरायनो हायो ना मोजां रोखोमै जाहोनो लोंहोनो हायो बा बेरायहोनो हायो अब्लासो माने आरो लाबावगोन बिसोरो उमुक जायगायाव थां ओरै उमुक जायगानि मानसिफ्रा माने बिराद मोजां हस्पिटेलिटिया आरो जानाय लोंनाया बिराद गोथाव जायगाफ्रा समायना बाहाय जेबो रेप केस जाया ना सिखाव खावनाय जाया नांलायनाय जाया धमकी होनाय जाया बेफोरबायदि आरो माने जों सोलोंनांगोन टुरिजमखौ जोङो लाबोनोबा डेभेलप खालामनोबा जोङो सिखाव खावनाय थानाय जानो नाङा बुलाय सोलाय जानाय नङा धमकी होनाय बेफोरबायदि थानो नाङा आरो